मानोना आं बेबायदि बे रोखोम बिराद मेथाइ खनग्रा नङामोन आं उन्दैयाव जेब्ला बिसोरबायदिमोन आरो सिख्ला जाजासिम आं बिराद मोसाबोदों मेथाइ खनबोदों बेनिफ्राय आं गोबाव बोसोर 35 इयार्स आं मेथाइ खननायनिफ्राय गोजान जानानै दा आं दासो बे बैसोआव आं मेथाइ खननो लाफिनदों आरोखि दा बेवहाय आं मोदोम देरबाय उदै देरबाय माने गोलाव गोलाव सुरफोरखौ आं बोनो एसे खस्थ' मोनो गोदो आरो गारमायाबो एसे प्रब्लेम जाबाय आंहा एलार्जि फेरेंजाइटिस जानानै आंहा माबायानो अरिजिनेल माथोआनो फैफिनाखिसै आंहा माने गुजुनाय जाबाथाय गारमाया गोदोखायो बेनिफ्राय बिराद गोबाव गोबाव सम नांगौ हामबोफिननो बेनिफ्राय दा आं गोदो जेरैबायदि खनोमोन आं दा बेबायदि खननो हाला थेवब्लाबो जाखिनि आं खननो हायो बेजोंनो आं खननो नाजाफिनदों बयबो सोरबा सोरबा मानसिनि थुलुंगानायाव आरो आङो माबाबाय दाख्लै आं खनफिननो बावथाराखै मास मोननैल' जादों ओरैनोथ' आं न'आव ओंखाम संनाय खुरनाय मावनाय दांनाय खनबायानो थाखायो आं मेथाइ बेनिफ्राय आरो मेथाइ खननायनिफ्राय मोसानायावसो साबसिनबाव आं बेनिफ्राय आं अक्ट'बरनि 13 थारिखआव आंनि मोनसे एलबाम रिलिज जादों बेवहाय माबा माने एसेबां थाखा फैसा गैयामोन आंहा ओंखायनो आं फेमास एक्ट्रिसफोर लाबोआखिसै आंनि फिसाजोखौनो आङो एक्ट्रिस रलाव दोननानै आं मोनसे एलबाम दिहुनदों बे जेबि क्रिएशन होननाय मोनसे आंनि चेनेला जे माने जसना आंनि नामखौनो लाबाय आं जसना ब्रह्म जेबि क्रिएशन नोंथांमोनहा नाय आरो आंनि दावगानायाव थोजासे शेयार आरो साबस्क्राइब खालामनानै मदद होनो थाखाय आं नोंथांमोनखौ गुरै खावलायबाय दा आंनि मेथाइ खननायाव गोरोन्थिबो जानो हागौ आं बेबायदि मेथाइ खनफैलायनो मोनगोन होननानै सानोमोनब्ला गोबावनिफ्रायनो आं रेडि खालामखागौमोन खिन्थु दा आं दोंसे दोंनै जा हायो बेखौल' आं खननोसै आरो बेहायबो गोरोन्थि जायोबा नोंथांमोनहा निमाहा होनांगोन मानोना आं दा गोबाव समनि उनाव दासो खननो लाफिननायाव माने ट्रेकफोरखौबो एसे माबा आरोखि बावनो नागिरो थाल मोना मोना जायो बेनिफ्राय मेथाइफोरखौबो गोसोआव थाथारला आङो मोखास्त' हाला दा आं जा हायो बेखौनो खननोसै नोंथांमोनहा गोरोन्थि जायोबा निमाहा हो दे Yes! एसे मिनिलायदोनि गोजांदों जोंहा बिराद जसमा ब्रह्म खैनाफोरा बिवाइफोरा